गोरोबलायनाया गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया नोंल' गोजोनै थाबाय थास'ना दानफायाव खेबफा खौरां बिलाइ हरगोन आं गेजेराव गोरोन्थिफोर जायोबोला निमाहा होनांगोन बिनानाव नों आंखौ बोरैबा मोनो गोसोआ आंनि बोदोर जायो जोहोलावनि खौरां लाहैनो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया लिरनाय थायाबोला बबाव मोननो बिब्दिनो अबथिरा एरायलाङो आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया आइ आफामोननि नखर मिलायनायाव नोंजों आंजों गोसो गोरोबलायनाया साखि दोननानै बा बोसोरनि रादाय खानानै जालांबाय आसामनि जुलिया नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव जाबाय आंनि मास्टार डिग्री फरायफुंहैनाय नोंनि आरो नखरनि गासैनिबो थुलुंगायाव
आंजों गोसो गोरोबलायनायाव Hei, apa? Kumpul apa? Apa? Kumpulnya. Daबो मेसिन दंलायब्रा आदा नोंनिया नारबानो द्रोद थांलायलायो मोजां बानायदोंलै थिग दंलै होनबालाय खामफ्ला बबाव थाला जोबखोथाय मबाइलसो थुनांसिगोन नामा नै बेहायनो न' लानो रोङै हांसो गियाना मैयानो ओंखारलांनाया दिनैसो न'आव फैनो रोंबाय जाखो आदा माथो बोरैबासो होनबाय मैया मोनायावनो हर थाबोनाय मोनानियानोथ' जाबाय मोनायाव बिथाङा होनबाय आंनाव थांबाय आं होनबाय आंनाव दाथासो थांदो मोनाबाय बिथाङा होनबाय आदाया नाङा आं हर थानोसै बिदि होनबाय आंबो जेबो बुङासै हर थाबोबाय बाजैया रायगोन होनदोंमोन आं नोंखौ माने मानियाखैसैबा मा बुंखो बिया आंखौ मा बुंखो गावनो आंहा मावग्रा दांग्रा बालन्दा मानसि रावबो गैया सानैजों सङै खावै हरसेया बेयाव थानोसैलाय आदा ओरैनो बुंनायखाय सानैजों सङै जोंहाय जाबाय उन्दुबाय सोरांबाय फैबाय माबा बिबाजैनो माबासो एरना फैलायबाय एरदोंसो बिमा आदै गाज्रि मोननो नाङा आरो आफा नोंसोर बे न'आव जौ मोनलोङा मानोना आं बेयाव टिउसन फोरोंगासिनो दं आरो दसे उनावनो बै न'खौ फाहामनो मिस्ट्रिफोर फैगासिनो दोनै खेबसेखौ लोंसै आबा नाङा आफा जानाय नङा खेबसे लोंसै नांगौ बिनि लाइफआ मा जानांगौ एग्जामानो खाथि मोनफैथारबाय आंनि बिथा आंनि न' आंनि सिलायाव मानसिखौ लिंना लाबोथारबाय आंलाय आंनि न'आव जौखौ मान मोनलोङा जाखो दे बिमा जाबाय दिनै खनसेखौ पारमिसन मोना बालन्दा मानसि दिनै खेबसेखौ लोंनो होदोब्रा बाजै आरो बबावथ' थांबावनो गिदिंलाबाय थानोबो बाबायना दस्रा जायगायावबो थांबाय सोरनाव जायगा बिहैबावनो एसे जायगा होदो बहाय मोना जायानि आदा बिथा रंजाबाय थांसै सारमोननो जौखौ नांबावगोन नामा लोंनांलालै सार बुदबक थांदो
माया सार एसपि सारखौ बुंदों हा गाज्रि होलायोब्रा सिना खियानसे रिजिनाय आदै माइनाव दे गिलासफोर लाबोदो एसे गिलासल' लाबोदोलै आगै सना माइनाव लोखि सरस्वती पार्बती जोंहा जौआव लाबोखादों खारनायखौ लांदो गिलासब्लान जायो जोंहा लोगोआव लाबोखादों माथो एथ' फुङावनो फैखो दिनै गुमैमोन नालाय टाइमा एसे बारद्रायदों गिलासफ्राव लाबो दुखुदोलै सोरखौ गिलासखौ लाबो गोथैसैब्रा खुगानिखौ सावग्रोनोसैब्रा दे इसेबां लासैब्लालाय मा मावना जानोलै आदै नों बेखौ जानो लांदो जोंनिया नैबेनो थैयो मोनसे सफैबाय बिसिनायानो जायाखै दानाबा जाबायब्रा र' मा एसे हाखादावब्रा गांनायनिफ्राय लुगैनाय बारा जादों नै गोलैहां एसे हाथाय गैयिजों जै बर' हारिनि जै नै जौआ गोसा थांदो बिसिनालाय आंखौ आंबा सौख्रुदोंसो रोङालै आङो हाथायजोंबो हायाखसै बेखौ जागोनलै बेखौ जाग्रोसै लानजायजोंसो गब्लंदों बुंखाबायना लोंदोलै फंबाय नारजि गोरान सोरखौ लामा नायबाय थाखोब्रा लोंनायाथ' लोंगो दावखोबायबो ना आं दावखोबा माने दावखोथारनांगौ बे बांद्राय सिरि सिरि जाबायलै आदा माथो दावराव जानांगौ लोंनायखौ एसे हरदो दामनाय देनायफोर दं खोमा हरदो थायो बिनावलाय थायो हायो आं बेखौ एसे दामनाय जायो मै आगै माइनाव लोखि सरस्वती पार्बती बै दुंदुं दांदां दङब्ला लाबोदोलै जाखां दामनायफोरखौ माबा मोथो सिरि माबा गाहांसो मोनलायलांबाय एसे बारल'लाबायनोसै ने लाबोदे बेबो नों माबायबोलै बुंनाय लोगो मा मेथाइ नांगौ बेफोरजों गोरोबनाय बेफोरखौ होलाबायदोब्रा गला मुजिराखौनो जोगैयाखै ए बेबो सोलियो दाखालि दै गुदियाव बारल'नां थुग्लोबनाया गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ अरायनि समाव सुग्लायो आंखौ गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ अरायनि समाव सुग्लायो आंखौ नोंनो नामा आंनि आंगो लोगो गलाब मदिरा लाजिनाय गिनाय फैया नों आंजों लोगो थाब्ला दुखु दाहाबो फैया नों आंखौ नागाराब्ला रंजानाय मोसानाय गेलेनाय मिनिनाय जेब्लाबो आंहालाय
गोलाब मदिर नोंनो आंनि जिउ अरायनि समा सुग्लायो आंखौ नोंनि नामा आंनि आंगो लोगो गोलाब मदिरा आंनि खर'आव थाब्ला आंनि राजा आंनो फैदोजा नों आंखौ गोबायोब्ला हाजो हाखर हाला जाहार हागा बंग आंखौ एरायाब्ला गैया गलाब मदिर नोंनो आंनि जिउ अरायनि समा सुग्लायो आंखौ नोंनि नामा आंनि आंगो लोगो गोलाब मदिरा Ơi, Rò. Ôi. Rò. मा होनो जेबो नङालै जेबो गैया सार बिसोरो मोजां मानसिलै सार माइनावनियाव नोंजों जौ लोंफाबाय थाग्राया ओइ 20 थाखा बे माब्लाय मद गैयालै सार फैसा गैयालै दंबावो 10 थाखा गैया आंनाव 10 थाखा बै बागिनाव दंबावोलाय 10 थाखाल'सो दङलै नोंनावथ' 10 थाखा मद होद सार बे जों लोंखो दासैलै होद 10 थाखा दंलै बेबो होद जायालै बेखौ हामाथो जों लोंखो दासैलै सार लोंग्रा मानसि जोंनिल' रायलायग्रा बै सार एसपि सार सोर बिसोर खारनायफ्रा सार बेयाव जौ लोंग्राफोरसो जौ लोंग्रा औ माने बेहाय बिसोरो जौ लोङो औ सार बायना लोङो औ सार आरो बे पुलिस खारफानायालाय सोर जाखा जोंनि थानानि असि सार थानानि असि औ सार थानानि असियानो खारफाबाय औ सार माना मिन्थिया सार नंगौ औ आच्छा
ए माथो बाजियाबो माइरं जावफैदोंलाय सार फंबाय खोथा एसे बेले बेजे जाबाय माथो दिनै जों नोंनो मावथ'नो हानाय नङा नामा मानो आदा मानो माने बै माइनावनाव मैया बारहुंखाजों न'आनो गेग्रेजोबना दङनो इन्जुर सिन्जुर बेलथायजोबदों दा बेनो मावनो लिंहरथारदों आंहाबो न'खराव रावबो थानाय जाया मोसौ मोसा हाबफैजोबथारो अब्लाबो बे सानसेखौ नेथारदो नामा सार फंबाय आंनिखौ मावग्रोनायबा गाहाम जागौमोन आदामोन माबालै सार माइनावनाव जौ बोथोरसे बुंहरखानायबो जाबाय ओंखायनो दिनै नोंनाव थाथ'थोंसै सार नों गाबोन मावफैफिनखानोसै बे माइनावनिया एसे देरसिन जाबाय नोंसिना बे सारनिखौ मावना होला थोद नों सिरि था माखौ बिगोमा बादि लेब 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 बखिदों नोंलाय सारा हारसिं मानसि नों मोसौ मोसा हाबलांजोबो सारना मोसौ बोरमाल'सो हाबगोन हजोंदि माइनावना मानसियानो हाबगोन बेहाबो उसुबिदा बेरा बायजोबथारदोंनो बाजै ओंखायनो बिनिखौ मावहैगोन दिनै सारनिखौ गाबोनबो मावजागोन ना दे होमबालाय आदामोन बिदिनो जाथोंसै हामबाय दे बिदिबा आं दुगैहैनोसै थांलाय दुगैहैदो नै आगै माइरङा जावखांबाय आं दे होमबालाय बाजै सिङाव लाबोदो फैसाखौबो लांफाखादो नों गाज्रि मोनाब्ला फंसे बाथ्रा बुंगौमोन आं आगै मा बाथ्रा लादों बे एफा गिदिर न'आव फिसा फिसा सानैल'जों बोरै थानो नोंसोरलाय माबा मोनसे राहा लादो आं बेफोर बाथ्राखौ जेबो सानथ'वाखै बाजै थेवबो आं बुंनाय बाथ्राखौ खनसे साननानै नाय आगै नाथाय बाजै बै समनि बिसुम्बायादि आंनि गोसोआव दासिमबो जाखांफैबाय थायो आंनि बिजुलिखौनो दासिमबो गोसोखाङो
बालें लें सादोरजों समायनाय खानाय रुमबां बां बिखा फां दां दां हायनाजों समायफ्लेनाय अ सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला नोंनि मावनाय दांनाय दानाय लुनाय बेरखांदों जेरावबो समायसारनाय नोंनि मावनाय दांनाय दानाय लुनाय बेरखांदों जेरावबो समायसारनाय आगोमा नोंदि नेरसोन जोंनि आगोमा नोंदि बर' जोंनि दखना बालें लें सादोरजों समायनाय खानाय रुमबां बां बिखा फां दां दां हायनाजों समायफ्लेनाय अ सोर नोङो बर' सिख्ला अ सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला सोर नोङो बर' सिख्ला बिरका mana आं नोंजों मोनसे गोनां बाथ्रा नोंथ' मोनसे गाज्रि जानो हमबाय आरो नों सासे असि जानानै बेबायदि गाज्रि लामाजों आगान सुरदों आंथ' फोथायनोनो हायाखैमोन आं खोनादोंसोमोन गुबुननि खुगाफोरनिफ्राय जे नोङो गुबुन सेंग्राफोरजों लोगो नांनानै जौ बायनानै दं नाथाय आं खोनादोंसोमोन आं नुवाखैमोन नाथाय आं दाख्लैथ' नोंखौ रोखा रोखा फोरमान मोनदों नोंथ' आंनि सिगाङाव गाज्रि जौ लोंग्रा सेंग्राफोरजों ओंखारनानै जौ बथल लानानै खारदों आंथ' नोंखौ सिनायाखैमोन सोर होननानै आं नोंखौ होसोलांदोंमोन नों दैयाव बारसोमहैदों उनावसो आं नोंखौ मिथिनानै मोनबाय नों बिब्दि आं दा नोंखौ मा खालामनो आंखौ गोजौनिफ्राय प्रेसार हरगासिनो दं नोंखौ सासपेनसन खालामनांगौ होननानै नाथाय नों आंनि निजा फंबाय आं दा मा खालामनांगौ दा आंहा जेबो राहा गैया आं नोंखौ डिग्रेड खालामदों बिबोनां माइनाव खामानिफ्राबा माबोरै जाखो जोंथ' जेसे हागौ मोजाङैनो मावदों बायदि मोनदोंमोन जोंनि जोंथ' जेसे हागौ एसे मोजां मावदोंमोन जोङो नोंबा पसन्द जाखाना जादिया नायदो जायाखैबा मावफिननो हागोन खामानियालाय मोजाङैनो जादों गुमै खामानिसो गाज्रि जानो आगै माइनाव जों मावनाय खामानिया मोनसेबो गाज्रि जाफेरालै आगै
जोब्बायलै गंसे बायबावनोसै नामा नंगौ खनसे एबाराव अ फैसानि फैसा नांलायला दे गुमै र' आंनो लायना होफिनसै गंसे बाराबो लोंजायालै फंबाय नारजि गोरान हजों हिनजावा सैसै खालामथारबाय दासान्दि आंखौ बारा नुनानै नै माथो नोंसोरसो सारसो माथो जिराय सार आगै माइनाव नै सार फैदो सिया गंसे लाना फैथारदो औ र' जिनिसा नरमब्लाबो गोरायानोलै औ खाबु गंसे लाबोदो सार औ र' गैला साख्रियानो गैला भाइफोर गैला मा खालामनो सिन्थाजोंनो दिनै आं लोंनो गोसो जाबाय बेफोरबायदि जानांगौ सार बेफोरखौ लोंब्लासो दुखु दाहाया गोजान जायो सारबो मोनसे जाहैदो औ दे जागोन दे गुमै जानांगौलै नों सार बोरायखौ दानागार सार आगै बिबोनां गदाय माइनाव मा जाखो साराबो दुखु जादोंनो जोंहाबो मेंनाया एसे खारस्रोनायनि बे दुं दांदांखौनो दांना होलायदोलै मोनसे मोजां नायनानै सिन्थाजों एसे मोसानो लुबैदों आंबो बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' अ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय लाब लाब साब साब अ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' अ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय नों लाब लाब साब साब माखौ जागोन माखौ लोंगोन सोर होगोन बहा मोनगोन मोननो गोनां गैया नोंहा गांसे गांनै बिल पिएमआर अलान जाखांबाय खुन्था हाबसं दानफ्लंबाय इउक' स्टेट गावले बेंफ्राव सिबिं सानिल समा थाङो टिक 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 समा थाङो टिक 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 नेना थाया नोंखौ बे हलिटिक गोसो जाब्ला हमथा हायो घुरि खाथाखौ जा जायो जाथों जेरै थाङो थांथों दा हगारबाय नोंनि बैथा गैयि नावखौ उनदाहाजों गाननांगोन दुखु मालाखौ अ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' अ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय नों लाब लाब साब साब मानसि दुमसि जिराय फैनो अनजालिखौ आश्रय होनो नांगोन नोंनो गंसे मोजां न' जे जुलिंगि सुखा दाउआ जंखाय हरो खोनासं सिखा गैया रुवा गैया माजों लुनो न' हरावबो फैया दाख्लामसे सुखुआ रावजोंबो सैजाया सानाव गैया नों हरावबो फैया दाख्लामसे सुखुआ रावजोंबो सैजाया थानसालि न'आ जोंनि सुखु गोजोननि साया सायख्लुम जिरायसालि सोदोमस्रिनि
रायसालि सोदोमस्रिनि दरखं बारना हाबनो दाहो जुनार आखु बाहेरानि दरखं बारना हाबनो दाहो जुनार आखु बाहेरानि ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटालाय जिर' ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटालाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय नों लाब लाब साब No omelet आखायाव गैयाबोला नोंहा मामलेट लुबैब्लाबो मोनजाया नों आमलेट आखायाव गैयाबोला नोंहा मामलेट लुबैब्लाबो मोनजाया नों आमलेट जायहा फैसा गैया बिहा सनमान गैया सोरखौबा अननायाबो बेसेन गैया सुखुखौ नों मोना सोरनोबा होनोबो हाया सुखुखौ नों मोना सोरनोबा होनोबो हाया ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटालाय जिर' ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटालाय जिर' ओइ जोहोलाव गावखौ फोसाब दा बाहाय नों लाब लाब साब ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटालाय जिर' ओ बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटालाय जिर' नैबे नामा आदा माथो नायथिं नाथा खालामबाय थाखो फंबाय बे नोंदाया जौ फाग्ला जानो हागौ अब्लाबो नालेंखरा थिग दं दिहुनदो बेबो आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो फंबाय जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आं बेथ' जाबाय आदा दा जोङो थांनांगौआलाय बहाथो दंबावो आरो बेलाय फंबाय बेबो आंनिमोन जौ लोंनायखौ फानलायबाय नोङो नङा फंबाय बे जौ लोंनायाव फाननाय जायासै बै नोमबाजैनि मोदोम गोरलैयाव फाननो गोनां जादों फंबाय नाथाय नोमबाजैनिनो नामा गोग्लैदों खावसे राङा बै मोखोना गुरियाव लावगावआव बाजै जुजाय फाग्लिनायाव जौ बाख्रियाव दं जाबाय खिन्थाबाय थानांला फैदो जों जेराव थांनांगौ फै दंबावो फंबाय माब्लाथो मोनहैगोनब्रा बेलाय फंबाय बियो
बेखौबो सानफ्रोमबो लोगो मोनब्लानो जौ लोंहो नै बेखौ नागदाबला होनानै लाबायब्रा हेलमेट गैया सार साबिया साबिया सार आंखौ सिनायासै नामा आं दि माइनाव मोननाव नोंसोर जौ लोंफालायग्रालाय जौ लोंदों नों एसेल' लोंदों सार फैसा हर फैसा दोद सरि सार दिनै खेबसेखौ नागारदोब्रा सार थांदो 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 होथेग्राखौ नारखोदो मोनामनायाथ' लोंनायानो मा जादों बेयाव जौ लोंदों नामा मोनामदों सार बारे हागौ उननो नागिरबा अनजाया ओमफ्राय नोंसोर बमफ्राय फैदों जों हजों गामिनिफ्राय फैदोंमोनलै सासे मानसिनाव नागिरफैदोंमोन खननैसो आन्दायरोंबाय अजा गायनो फैदोंमोन अजा गायनो बे रोंगौ आं रोङा अजा गायनो रोंगौ आं हायो होमबाथ' बिबो आंजोंथ' है नोङो थाखायनो जारला जासिगोनलै फै फै जोंहा न'खरसे मानसिनो हाबथारबावनांगौ सार बा सासे खुदिया बिमा नायदाव नायदाव गाबबाय थायोनो बेनि थाखायनो जों जारला जासिगोन दे फै फै दे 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 दसे सानै दे माबा सार नै बिसोर आदामोनहा अजा रायनो रोंगौनो नै दा बे फैनाय समाव लामायाव लोगो मोननानै आं बिसोरखौ लाना फैदों सारादि बुंबाय थायोमोन सिगाङाव जे सोरबाफोर अजा रायनो रोंगौब्ला बिसोरखौ इन्टारभिउ लागोन होननानै दा बेखायनो सारा बिसोरखौ इन्टारभिउ लालायदो दा सिनायथिखौ होदो आदाया मा मुं फुग्ला नार्जारि आरो नोंनिया आंनि नामखौ नारजि गोरान होनो बबेनि सार माबानि माबामोन माबा हजों आमजुलि साइडनि अजानि रोंगौ औ अजा गायनो रोंगौ सार बे रोंगौ सार आं रोङा आं बेजों ओरैनो थाफायोल' जा रोंगौ बे बिथाङानो आदायानो रोंगौ आं रोङा नाथाय गाइखेर जायालासिनो बिमानि मोखां नायदाव नायदाव खुदिया गाबबाय थानायखौ हायो आं सार बिनिफ्राय बै जरा गैया सार माने बे जरा गैया हाबा होनाय
अ बे हाबा जानाया आदसा ओइ लाइभ स्टुडिअ लाना थां बिसोरखौ निउस रुमाव लाना थां बेनिफ्राय आं थांगासिनो दङ मतलब बेंदों बोनला गोजा बाक्सायावसो हाबबाय नामा नुदोंना लाइभआव थांगोन माने जों दा रायलायबाय थानायखौ मुलुगनि मानसिफ्रा नुजोबगोन थिग दं जोंनि रायलायनाया लाइभआव थांगोन दै 9 8 7 6 5 4 3 2 1 0 बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दा समाव जों हांख्रायनानै लाबोनो हादों सानै बर'नि अजा सरि सासे बर'नि अजा आरो बिनि लोगोआव थाफाग्रा लोब्बायारि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै फुदला नार्जारि आरो नार्जि गोरों जों बिथांमोननो बरायनाय होदों खुलुमनाय होदों थिफुदला नार्जारि खुलुमनाय होदों आरो नार्जि गोरान नार्जि गोरान सार आदसा बिराद गामि गोथौनि जादों बिथांमोना गामि गोथौआव थायो आरो गामि गोथौनिफ्राय टाउनाव फैदोंमोन जोंनि सासे रिपर्टारा मोननानै लाबोदों आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों बिथांमोननि रोंगौथि एबा बर'नि अजा रायनाय बेखौ फोरमायनो नागिरदों गिबियावनो बिथांमोननि सिनायथिखौ गावसोरनि खुगाजों लानो नागिरदों थिफुदला नार्जारि नोंथांनि मुं नोंथांनि न'खर आरो नोंथांनि जोनोम बेफोरखौ बुंना लादो आरो दा समाव नोंथाङा माबोरै दङ नोंथांनि न'खराव खुलुमबाय आं आमथेखानि न'खराव मोजाङै दं मोजां दङब्लाबो मिरामिस जायो आरो माने हिनजावा आंहा सासे खुदिया सासे दं सासेल' हिनजावखौ मोनदों मोजां न'खरनि मोनदोंमोन महरजों गुनजों थिगबो नाथाय आंबो मोजांमोन सार आंबो मोजांमोन माने आइ आफाया आंनो धोन सम्पतिखौ गारसोजोबना होलांदोंमोन नाथाय गाज्रिया मोनसे उन्दैनिफ्रायनो सोलिबोदों गाज्रि लोगो मोननानै दिनैबो जौ लोङो गाबोनबो जौ लोङो लोङैनो हा हु फानजोबना लाबायलै बेफोरबायदिनो थांजोबबाय जुमिदारनिफ्राय हाजिरा मावग्रासिम थाहैबाय आङो भेरि सेड हिनजावा बुङो मोजांथार नालाय आखलाबो मोजां दा अनलायनाया गोरोबा जाहां जादों मानो होनब्ला आं जौ लोंनायखौ सुखुवा आंहा अजों लोङाबा थानो हाया हिनजावा जौ लोंनायखौ गारोब्ला न'खरा एसे फोसाब जासिगौ खोमा ओरै साननानै माब्लाबा बुङो खोथाखौ जोबोद दुखुनि बाथ्रा जे जोबोद माहाजोन होनना बुंनाय जादों आरो जौ लोङै बिथाङा गावनि सम्पतिखौ फोजोबना लादों होनना बुंनाय जादों दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जे जौआ माबायदि खालामो आरो दिनै थिफुदला नार्जारिनि अबस्था गाज्रि बेखौ बुंनाय जादों आरो न'खरा गावनो लामायाव थांगासिनो दं बेखौ बुंनाय जादों आरो जों मोनथिबावनि नोंथांनिफ्राय जे नोंथाङा अजा रायनायनि बाथ्रा बुंदों दा अजा रायै नोंथाङा जिउ खांगासिनो दङ बेखौ नोंथाङा बुंदों सुबिदाफोरा गोरोबब्लासो
बे खामानिखौ मावो सार आच्छा आच्छा जोङो नोंथांजों दा रायलायबावगोन आरो नोंथांखौ जोङो अजा रायनायनि मन्त्र गायहोगोन दा जोङो फैनि मा मुं होनदोंमोन नारजि गोरान सार नारजि गोरान बसुमतारी ओरैनो नारजि गोरान होनबानो मिथिजोबो आंखौ आं ओजों फाथाबारिथिंनि आमथिखाथिनि आंनियाबो ओमफ्राय ओरैनो उपाधिया गयारिमोन आरो नारजि गोरान गयारिमोन ओमफ्राय नारजि गोरान होनबानो आंखौ मिथिजोबो सार संसाराव दा आं हारसिङानो बुंजायो बिदि दंमोनबाबो बे गेजेर ससेयावनो थैनानै थांबाय आं दा बालन्दा आरो ओरैनो बालन्दा थारमाने गथ' गथायबो थालाङाखै आङो दा बे आदाजोंनो आङो खामला हाजिरा मावफायो ओरै आरो जेरावबो आं बिथांमोना बे आदाजोंनो थांफा फैफा खालामफायो आरो अजा रायनायखौ आं रोङा आदाया रोंगौ आं बिथांजों थांफायो आदाजोंनो बेखिनिल' दा जोङो खोनासंनि अजा रायनाय बर'नि अजा रायनाय जाय अजा रायनायनि गेजेरजों मुनुस मायानि लोमजा साजाखौ फोसाबगासिनो दं एबा थैनायनिफ्राय उदां मोनहोगासिनो दङ नोंथाङा दा मा मन्त्रखौ रायगोन मानसि जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौ उदैयाव खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खर'आव खमायनांगौ हे गुरु मानसि जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौ उदैयाव खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खर'आव खमायनांगौ हे गुरु खुदि रेजेरे लांबाय सुस्लेमनानै ला दंबावो जोब्बाय सार बेजोंनो थारमाने बर'नि अजानि मन्त्र गायनाय भगबाननि सेरसिम लाङो आरो बेजोंनो गथ'खौ आहार जाहोनानै एबा आहारखौ मोनजाहोनो हानाय जायो आच्छा आरोबाव जरा गोमानाय एबा हिन्जाव मोननो रोङि एबा फिसाय मोननो रोङिफोरखौ जरा लगायनाय दङ सार आच्छा दे खुदि रेजेरगोनलै सारनाव हस्ती জলহস্তি কন্যা রূপে মানব জীবন লয় আগে বলছিলাম বিড়ি বলছিলাম তোর ধাত বলছিলাম কামরূপর কামাই খামায়ের আগে পদম করিয়া তোর মাথা ফু ফু रायजो राजाफ्रा नायगासिनो लाइभ स्टुडिअनि गेजेरजों लाइभ हाबाफारि नायगासिनो दङ आरो जों उन समाव लोगो मोनलायफिननायनि मिजिं लानानै दिनै हाबाफारि फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय आफा आंना कर्सआबो जोब्बायमोन आरो इन्टार्नशिपआबो जोब्बायमोन रिजाल्टखौ माब्ला मोनगोन माब्ला मोनो आंथ' बेखौ बुंनोनो हाला नों मा खालामनो सानदों बिनि उनाव आंथ' दा चेम्बारखौनो खुलिनो सानदोंमोन आफा गावनि चेम्बार
नोंथ' साख्रि मावनो हायोना साख्रिखौनो माव नोंनि माथो खालि बिदिल' नोंलाय माथो बुङो बिमा गथ'आ रागा जोंनानै थांबाय बैसो जालायलांबाय बिजामादै मोननो सम जाबाय बेथ' नंगौ औ सोरबा फैदे र' आं नाय नोंथांमोन हाबबा दे फै फैन जिरायदो नमस्कार सार खुलुमबाय दे जिरायदो जोबोद मोजां मोनबाय आं फैनायखौ आंबो सानदों मोजां मोनखागोन नाथाय गोसोआवसो दुखु थागोन नामा मा फैनायलाय हा जोङो एखे उन्दै समाव एलपिनिफ्रायनो फरायबोबाय हाइ स्कुलसिम आं दुखु मोननाय गाज्रि मोननायनि मा खोथा थानो नोंथांजोंलाय खोथायाथ' नंगौ नोंनाया बिमा साया माथो जाखो लांगौ नोंथां लोंदो लोंदो जाबाय होमबा नोंथां खामानि लाना फैदोंमोनबा बे खोथाखौ बुंदों माने नोंथाङाथ' मिथिखागौ बयबो मिथिखागौ जोङो आरो दासो बुंलांबाय नोंथाङा गोदोनिफ्राय जों खियाखौलायनाय बिनि माबा मोनसे जुदि गैयाबा गैया गैथ'आबाबो जेबो नङा गैया दिनै आरे एफा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ लोगो मोनबाय अनजालि अनजालि रथ'लाय अनजालि अनजालि रथ'लाय नों दिनै मानो आंखौ सेया सेया खालामदों अनजालि अनजालि हगार आं दायो जोबोद टेनसनाव दङ अ बे बाथ्राखौनो नोंहा थाब खोन्थानो हाया नों जेबोखौनो बुजियाबा मिथिया नामा नों नङाबोला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै नों अनबा दा अन सैबाय थागोन आं नों सैबा दा सै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना अ गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो अन्नानै आंनो खिन्थासना मानो थायो नों सिरि सिरि मानो खालामो नों एरा एरा सना नों सैया सैया